बिपिएफनि मावखुलियाव इउपिपिएलनि फिरफिला। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार बियाबनि दादगारि हाथिसार बिपिएफ मावखुलियाव दिनैनिफ्राय बिरबाय इउपिपिएलनि फिरफिला। जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटि बिपिएफनि मावखुलियाव इउपिपिएलनि फिरफिला बिरहोनायनि उनाव फारि फारि प्राइमारि बिपिएफनि मावखुलिफोरावबो बिरदों इउपिपिएलनि फिरफिलाया। जायनि थाखाय दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय दादगारि हाथिसारगुदि बिपिएफनि मावखुलियावबो इउपिपिएलनि फिरफिला बिरहोनाय जायो। लोगोसे बे फिरफिला बिरहोनाय मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो एम रनजित बसुमतारी, ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे दादगारि हाथिसार ओनसोलनि इउपिपिएलनि मददगिरिफोर लोगोसे दैदेनगिरिफोरा। बे अफिसा बिपिएफनि मावखुलिमोन गोलाव सम, नाथाय दिनैहाय इउपिपिएलनि बाहाय फिरफिला बिरहोनाय जाबाय। मा खारननि थाखाय इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनो गोनां जाखो? ओरैनो बिपिएफआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय जिर' जाबाय। ओंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव बिपिएफआ जिर' जाबाय। ओंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै बिपिएफनि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जइन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहाय लानाय जाबाय। बेरेखा दोलोनिफ्राय बुंदों जे माने इउपिपिएलआव जेसेबां गोरों थाया मानो इउपिपिएलआ माने प्रमद बर'आ बाला सायावसो दं होननानै बुङो। हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा, जों अन्थाइयावसो न' लुयो। गतिके जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ। हाग्रामाया जा जानो थांगासिनो दङ, आं दाखालिबो बुंखांखाबाय। बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रीय दलजों मिटिं जाबावदों। एलायन्स थागोन ना बै दलावहाय हाबजोबहैगोन। गतिके बेखौ मिथिखानानै जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला। जाय मानसिया बालाबारियाव न' लुयो, बालाबारि हायाव न' लुयो, बेफोरबायदि पार्टिनि न'आवहाय रावबो रायजो राजाया थाया। दिनै अन्थाइनि सायाव न' लुग्रा प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआव बयबो ज' जाजाय फैदों आरो लैहोर फैनानै हारि सिबिनो थाखाय खामानि मावदों।